भारत हादरखौ 19 बोसोर सिबिनानै फैफिननाय तामुलपुरनि नारायण गयारीखौ बरायदों गामिनि रायजो राजाफोरा। तामुलपुर जिल्ला कुसुकाटा मथंगा सकनि थागिबि नारायण गयारीया इन्डियान आर्मियाव 19 बोसोर थानानै भारत हादरखौ सिबिनानै गावनि आंगो न'आव फैफिनबाय। रुंसारि थिकेन्द्र गयारी आरो दांखो गयारीनि फिसाज्ला नारायण गयारीया थांनाय 2007 मायथाइनि 30 जुन खालाराव इन्डियान आर्मि साप्लाइ कर्प्स महरै साख्रि मावजेनदोंमोन आरो 19 बोसोर भारत हादरखौ सिबिनानै गावनि आंगो न' फारसे फैफिननायखौ गोजोननाय आरो खुसिजों गामिनि सेंग्रा सिख्ला रायजो राजाफोरजों लोगोसेनो गावनि आंगो बिसि, आंगो बिमा आरो न'खरनि सुबुंफोरा खाम जथा, सेरजा सिफुं सुनाय बायदिजों बरायदों आरो मान बावदों। मख'नो गोनांदि तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनहाबो नुजाथि फैनानै नारायण गयारीखौ बरायो आरो बिथां नारायण गयारीया आथिखालनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ भारत हादरखौ सिबिनो थाखाय थुलुंगाखां बोसोन होयो। आंनि मुङा नारायण गयारी। आङो 2007 30 जुन 2007 आव इन्डियान आर्मियाव जयेन जादोंमोन। दा दिनै 30 जुन 2026 आव रिटायार जानानै न'आव फैफिनबाय। बेनो आं इन्डियान आर्मियाव माने देशनि थाखाय सेवा खालामनानै मोजाङै न'आव फैफिनबाय। जाहाथे जेरै आं देशनि थाखाय देशनि रैखानि थाखाय हाबदोंमोन, जेबो जाया मोजाङै मोजां जेबो जायालासिनो जेरै थांदोंमोन ओरै न'आव फैफिननो हानायखौनो आं गावखौनो गाव बिराद मोनसे गिदिर गौरब साननानै लायो। मानो होनबा मोनसे देशनि रैखा खालामनो थांनायाव मानसिया 20 बोसोर गाहाम ओरैनो मोजाङै मोजां फैफिननो हाया। मानो होनबा माबा नङा माबा मोनसे जाना फैयो। नाथाय आं गावखौनो गाव बिराद माबा गिदिर साननानै लायो। मानो होनबा आं जेरै थांदों ओरैनो मोजाङै न'आव फैफिननो हादों होननानै आरो। सार खैफोदाथ' अजस्र खैफोद, मानो होनबा बेखौ बुंबाबो बुंख'नो हाया। मानसिनि बे देश रैखा खालामनो थांनायाव अजस्र खस्थ' मोनो। माने जेराव मेराव जानाय लोंनाय गावनि दोनथ'नाबाबो देशनि थाखाय नांनो गोनां जायो। गावनि खस्थ' सानालासेनो देशनि थाखाय नांनो गोनां जायो। गोबां खस्थ' दङ, गोबां हेंथा दङ। बेफोरखौ गावनि खस्थ' सानालासेनो जोङो बेखिनि माबा होनानै देशखौ रैखा खालामनानै फैबाय। बेनि थाखाय गावखौनो गाव माबा सानो आरो। सार हादरनि बबे जायगायाव नोंथाङा? हादरनि आङो जम्मु काश्मीराव खननै थांबाय। बे राजस्थानाव थांबाय, हारियाना, अरुणाचल, बिथिंजाय बेंगलरनि जायगायाव दानानै फैबाय। सार जिहेतु आं जाखांफुनाय लाइमोनखौ दानि ओरैनो लाइमोन गथ'फोरखौ बेखारै थायालासेनो मोनसे नङा मोनसे गावनि बेस्थ' बयखौबो थाजानो लुबैयो। मानो होनबा दानि दिनाव ओरैनो थांना थानो हाया। माबा नङा माबा मोनसे मावनो, गावनि जिउनि थाखाय माबा मोनसे मावनो गोनां जायो। बिनि थाखाय दानि गासैबो लाइमोनखौ मोजाङै बा देशनि रैखा खालामनाय बा गावनि आथिं गसंना थानो हानो थाखाय बयखौबो नाजाजानो लुबैयो। मानो होनबा दानि समा बेखार थाजानाय सम नङा। बेनो आरो बयबो गोसो होलायनानै देशनि थाखाय बा माबानि थाखाय ओंखारजानो बयखौबो खावलायो आरो। सार नोंथाङा आजिरा लाना फैबाय। नोंथाङा दायो मा खामानि मावनो बा मा समाजनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानदों? समाजनि थाखाय दाथ' जोङो मानो होनबा जों मोनसे हाग्रानिफ्राय फैनाय बादि जाबाय नालाय, जोङो मोनसे सिभिल महकमाखौ जेसेबां हमस'नो हाया। मा जाना दङ, मायाव मा मावो, सोरजों सोर रायलायनांगौ, मा रायलायनांगौ, बेफोरनि फारसे जोंहा एसेबां आयदा गैया। मानो होनबा जोंनि फारसेल'सो जोंनाव माबा मोनसे गियान दं नालाय। बेफोरनि थाखाय जों एसे गोबाव सम नांगोन बेयाव मिलायनो थाखाय, मानसिफोरजों थानो थाखाय माबोरै माबा मावनो हागोन। बिनि थाखाय एसे सम लानानै साननोसै, दा फैग्रोनानै एसे रेस्ट खालामनानै। सार दिनै गामिनि रायजो राजाया नोंथांखौ जे लोब दोलोनो बे समाव टाइम दिहुननानै मानसिफ्रा लैहोर फैनानै आंखौ बिदिनो बरायदों, बिसिनि माबादों। आं गावखौनो गाव बिराद माने खाफाल गोनां, भाग्य गोनां। आरो जेरै फैदों बेबायदिनो गामियाव सनमान मोनदों आरो देश रैखा खालामनाबो मोजाङै मोजां फैफिनबाय। आरो गामियाव एसेबां सनमान मोननो थाखाय गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनदों। आरो बयखौबो साबायखर होबाय आं गासैबो रायजो गासैबो।